खुलुमबाय गिबियावनो बड' जब नेसनेल नायगिर नोंथांमोनखौ गासैखौबो सिगाङाव बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों दै। नोंथांमोना माने गोबां मानसिफोरानो सोंहरगासिनो दङ पीएम किसाननि लेन्ड सीडिंखौ जोङो माबोरै खालामना लानो नांगौ। जेनेबा पीएम किसाननि लेन्ड सीडिंखौ खालामनो थाखाय जोङो मा डकुमेन्ट्स होनो नांगौ आरो बबे जायगायाव थांनानै जोङो पीएम किसाननि बे लेन्ड सीडिंखौ खालामना लाहैनांगौ। बिनि बागै नोंथांमोना गोबां मानसिफोरानो सोंहरगासिनो दङ। दा बेनिखायनो बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलां। आं फुरा डिटेल्स खोन्थाहरनो सानदों मा डकुमेन्ट्सखौ होनानै नोंथांमोना लेन्ड सीडिंखौ खालामनांगौ। आरो बेल' नङा दै, नोंथांमोना बेखौबो सोंहरो गोबां मानसिफ्रानो EKYCखौ जोङो बे पीएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव फैनानै होनो हायाखै होननानै। अब्ला नोंथांमोना मा खालाम, जुदि नोंथांमोना बेहाय फैनानै EKYCखौ होनो हायाबा कमन सार्भिस सेन्टार CSC सेन्टाराव थांनानै नोंथांमोना खालामहैनो हागोन। जुदि कमन सार्भिस सेन्टारावबो EKYCखौ नोंथांमोना होनो हायाबा मा खालामबानो जाबाय, नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव थांनानै EKYCखौ हैनो हागोन दै। बेखौ नोंथांमोना सिन्था खालामनाङा। दा बेखौ गासैबो मिथिबाय जानांगौ। आं गिबियाव नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरग्रोनाय जायो, नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायदो, जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो आपडेटखौ मोननो हायो। दानिया आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों लेन्ड सीडिं, पीएम किसाननि लेन्ड सीडिंखौ माबोरै खालामनांगौ। बेखौथ' नोंथांमोना गासैबो मिथिखाबाय। जेब्लासिम नोंथाङा पीएम किसाननि बे लेन्ड सीडिंखौ खालामा अब्लासिम नोंथांमोना फैसाखौ मोननो हाख्ला दायो। लेन्ड सीडिंआ जोंहा बे कम्पालसरि जाखाबाय। फैसा मोननो थाखाय नोंथांमोना लेन्ड सीडिंखौ खालामखाथारनांगोनखा। दा बेहाय जोंहा पीएम किसाननि लेन्ड सीडिंआव नोंथांमोना मा डकुमेन्ट्सखौ होनो नांगोन। लेन्ड पाट्टा कपि माने हानि पाट्टाखौ नोंथांमोना होनो नांगोन। हानि खाजोना रसिद बेखौ नोंथांमोना होनो नांगोन। लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट बेखौ नोंथांमोना होनो नांगोन दे। बे डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। लेन्ड हल्डिं सार्टिफिकेटआ जुदि नोंनाव दायो गैयाबा नोंथांमोना मा खालाम, अनलाइन एप्लाइ दायो खालामनो हायो दे। लेन्ड हल्डिं सार्टिफिकेटनि थाखाय अनलाइन खालामाबाबो नोंथांमोना माने कर्टआव थांनानै नोंथांमोना लेन्ड हल्डिं सार्टिफिकेटनि थाखाय एप्लाइ खालामना लाहैनो हागोन। नोंथांमोना बेखौ बारा टेनसन लानाङा। बे डकुमेन्ट्सखौ गोसोआव लाबानो जाबाय। हानि पाट्टा, बिनिफ्राय खाजोना रसिद, बिनिफ्राय लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट, आइडेन्टिटि प्रुफ हिसाबै आधार कार्ड, भटार कार्ड, ओमफ्राय नोंनि बे माबाया पान कार्डआ बेखौ नोंथांमोना लाना थांनांगोन। बबेयाव नोंथांमोना बेखौ साबमिट खालामहैनांगोन, डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना बेफोर डकुमेन्ट्सखौ माने हैनो नांगोन। लेन्ड सीडिं खालामनो नोंथांमोना हैनो नांगोन दे। जाथामब्ला नोंथांमोना आरोबाव डाइरेक्टनो बे डकुमेन्ट्सखौ हैनानै नोंथांमोना ओरैनो फैनो नाङा। नोंथांमोना गिबियावनो बुंनो नांगोन नोंनि बे पीएम किसाननि एकाउन्टनि स्टेटासा माबायदि जानानै दङ। नोंथाङा मा खामानि मावनांगोन फैसाखौ मोननो थाखाय बेखौ नोंथांमोना गिबियावनो बिथांमोनाव अफिसियेलफोरनाव सोंग्रोबानो जाबाय। डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव थांनानै बिथांमोना मा खामानि मावना थिनगोन बेखौ नोंथांमोना एसे गोसोआव लाबानो जाबाय। बिनिफ्राय लेन्ड सीडिंखौ नोंथांमोना गिबियावनो बानायनो होबानो जाबाय। EKYCखौ जुदि नोङो खालामनो हायाखैबा एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना खालामनो होबानो जाबाय। आधाराथ' बेंक एकाउन्टजों नोंथांमोना लिंक खालामनांगोन। बे आधारखौ नोंथांमोना बेंक एकाउन्टजों लिंक खालामनो हागोन। गावनि बेंकनि ब्रान्सआवसो नोंथांमोना बेखौ हागोन दे। डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों नोंथांमोना लिंक खालामनो हाया। बेखौथ' नोंथांमोना गोबाङानो मिथिखायो जानांगौ। अब्लाबो आं बेखौ बुंहरनाय जाबाय। दा आरोबाव आं बेखौनो खेनसे बुंहरनाय जाबाय मा डकुमेन्ट्स नांगोन। हानि पाट्टा, खाजोना रसिद, लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट, आइडेन्टिटि प्रुफ हिसाबै आधार, भटार, पान कार्ड बेखौ नोंथांमोना हैनो नांगोन दे। ओमफ्राय नोङो बे गावनि बेंक एकाउन्टखौबो नोंथांमोना लांफाजागोन डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव। दा बेखौ नोंथांमोना मावनानै लाबानो जाबाय। अब्लासो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन दे। दा जोंहा बांसिन मानसिफ्रानो बेहायनो फैसा थाबथाना दं आरो गोबां मानसिफ्रानो दासिमबो लेन्ड सीडिंखौ खालामना लायाखै। खाजोना रसिदआ नोंथांमोना गैयाबा मा खालाम, खाजोना हैबानो जाबाय। अब्ला नोंथांमोना लोगो खाजोना रसिदखौ मोननो हागोन। हानि पाट्टाखौथ' नोंथांमोना गासिनावबो थाखागोन हानि पाट्टाया। लेन्ड हल्डिं सार्टिफिकेटआ नोंथांमोनाव गैयाबा एप्लाइ खालामनो थिनखाबाय आङो। कर्टआव थांनानै नोंथांमोना बे लेन्ड हल्डिं सार्टिफिकेटनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दे। आसा खालामदों गासिबो नोंथांमोना मिथिनो हाबाय एबा बुजिनो हाबाय जानांगौ। लेन्ड सीडिंखौ माबोरै खालामनांगौ। माबाफोर सोंनांगौ दंबावोबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना सोंहरदो। दा बेखिनियानो बे भिडिअखौ शेयार खालामलायदो। चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। गोजोन्थों।